रनाय 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि मोनसे बिग आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन। जाय बिथांमोना थांनाय समफोराव बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनिफ्राय दासिमबो पाक्कानि न' मोनाखै, नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। मानो होनोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखायो बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणा मोनसे बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम। जाय बिथांमोना बे गोरिब सुबुंफोरनो जाय बिथांमोननियाव पाक्कानि न' गैया, बे गोरिब सुबुंफोरनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ पाक्कानि न' लुनो थाखाय नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि जोहै बेयाव रां सोयो मोनथाम किस्तियाव। नोंथाङा बे रांजों नोंथाङा पाक्कानि न' लुनानै लानांगौ। नैबे फैबाय थानाय 2024 आरो 25आव जाय बिथांमोना दासिमबो बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनिफ्राय न'खौ मोननो हायाखै, नोंथांमोननि थाखाय नै मिया दाख्लैबावैसो मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मोनसे बिगेस्ट बाजेट फोसावदों। बे बाजेटआव प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण अल इन्डिया गोदानै लुफुंनो थाखाय आरो फिन खेबसेबाव नोंथांमोननो बेयाव बिग बाजेट फोसावनानै होदों। जोङो बेयाव बेसेबां फैसा गभर्नमेन्टआ बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि जोहै गोरिब सुबुंफोरनो न' लुनो थाखाय बेसेबां फैसा बेयाव दोनदों, बाजेट खालामनानै दोनदों, बेखौ जोङो नायगोन। लोगोसे नोंथाङा बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि न'खौ बोरै मोननो हागोन, जोङो बेनिबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोफोर, नैबेयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बाजेटनि मोनसे बेयाव आपडेटखौ जोङो नायगोन। बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण फैबाय थानाय सम नैबेयाव 2024-25आव बेयाव गोबां गभर्नमेन्टआ गामि ओनसोल आरो सोहोर ओनसोलाव जाय बिथांमोननियाव दासिमबो पाक्कानि न' गैया, बे पाक्कानि न' गैयिफोरनो नैबेयाव आसामावनो जा अल इन्डिया बेयाव नोंथांमोननो नैबेयाव पाक्कानि न' लुनो थाखाय बेयाव गोबां गभर्नमेन्टआ लाख करोड़ टाकानि बेयाव बाजेट खालामनानै दोनदों। आसामावबो गोबां गोरिब सुबुंफोरा बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि लाबखौ मोननो थांगासिनो दं। नोंथाङा बेयाव रां मोनगोन। बे रांजों नोंथाङा नोंथाङा बेंक एकाउन्टआव नोंथाङा बे रांखौ बख'नानै लाबनानै नोंथाङा पाक्कानि न' लुनानै लानांगोन। रांखौ मोनथाम किस्तियाव होयो। DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै बे रांखौ नोंथांनि बेंक एकाउन्टआव सोनानै होयो। लोगोसे बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि मोनसे दाख्लैबावै आपडेट ओंखारनानै फैदोंमोन। एबारो बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बे न'जों लोगोसे नोंथांनो इलेक्ट्रिसिटि, गेसनि कानेक्सन, लोगोसे फाउन्डेसनेल टेप बेफोरबायदि सुबिदा होफानायनि बेयाव मोनसे बिग डिसिसन लादोंमोन। जियानो जाहा नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 2024-25आव बेयाव अल इन्डिया नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 3 करोड़ बेयाव गोदानै न' लुनो थांगासिनो दं। अल इन्डिया बे 3 करोड़ न'खौ गोदानै गोरिब सुबुंफोरनो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि जोहै न' लुनो थांगासिनो दं, नोंथांमोना नुनो मोनदों। आरो बेयाव टटेल सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खरसा खालामगोन, नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 10 लाख करोड़ बेयाव फैसाखौ गभर्नमेन्टआ खरस बानायगोन। बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै गोरिब सुबुंफोरनो पाक्कानि न' लुनो थाखाय 10 लाख करोड़ बेयाव फैसाखौ गभर्नमेन्टआ खरस खालामनो थांगासिनो दं। 2024-25 मायथाइयाव गोबां मानसिफोरा न' मोननो हासिगोन। मानो होनोब्ला बेयाव गोबां नैबेयाव 3 करोड़ बेयाव गोदानै अल इन्डिया बेयाव न' लुनो थांगासिनो दं। लोगोसे नैबेयाव 10 लाख करोड़ बेयाव फैसा बेयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खरसा बानायगोन 2024-25आव। जाय बिथांमोना दासिमबो पाक्कानि न' मोनाखै, नोंथांमोना थाबैनो बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि जोहै नोंथांमोना पाक्कानि न' मोननो थांगासिनो दं। नोंथाङा गिबियावनो पाक्कानि न'खौ मोननो थाखाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि जोहै नोंथाङा गिबियावनो जिअ'टेक बानायनांगोन। जिअ'टेकनि सोमोन्दै आसामनि सिएमआ रोखायै बुंखादोंमोन। नोंथाङा गावबा गावनो
गावनि मबाइलावनो नोंथाङा जिअ'टेगखौ फटक साफायनानै नोंथाङा मोनसे एपनि जोहै नोंथाङा हरनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बेनि प्रसेसा जाथ'वाखै। जेब्ला जागोन नोंथांमोननो आङो भिडिअनि जोहै बेनि ए टु जेड डिटेल प्रसेसखौ नोंथांमोननो देखायनानै होगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। बेनि माबाफोर मोनसे गोदान आपडेट ओंखारोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै शेयार बानायगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।